लोगोफोर नोंथांमोननो आङो बाजारनिफ्राय मा मा लाबोखो आं बेखौ देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै बुधबार बाजार जायो आरोना जोंनि खाथियाव लोगोफोर नैबे जाबाय मेथाइसो बियो जेलेपि बियो बेखौ मिथिला मा मेथाइ आङो दुन्दिया लाबोदों ओमफ्राय नैबे माबा दुन्दिया बेगर बियो होनो आं बिहरदोंमोन बेखौ लाव लाबोदों थाइसे जानांसिगोन दिनै दुन्दिया गोरलै लाबोदों नै लोगोफोर बिराद बेलाथि बे अमा बेदरसो दं नैबे ना बियो मुला लाबोदों नै मुला गोथाव गोदै जागोन बियो मुलाया गेसजों मोजां मोनो मुला गोदैखौ सिनायखायो लोगोफोर आलुआबो दै नांबोजोब्बाय नै प्लास्टिकआव सोनांगौ माबा नायगोन दुन्दिया गोरलैजों अमा बेदरजों जानोसै लोगोफोर आयौ मा थास' बिलाइ नुफेराखैमोन आं बिदि थास' मा थास' बिलाइ लोगोफोर मा थास' होनो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो आं नुफेराखै मिथिला मा थास' खांख्रिखला बेखौ एसे फोराननांसिगोन आं बेखौ सान्दुङाव दोनहैनोसै लोगोफोर एसे दै सिबोदों मैगं दोनथ'नोसै सान्दुं नांखायो दायो आङो संनायनि लाहार फाहार खालामसै लोगोफोर लावखौ जागोन आरो लावजों नाजों जागोन ओमफ्राय मुलाखौ भाजा जानोसै नायनोसै ओमफ्राय अमा बेदरखौ फ्राय खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं दायो जगार लानोसै आरोना लोगोफोर आं दायो लावखौ हानानै लागोनसै आरो ओमफ्राय हानानै नैबेहाय सोमगोन आङो बे दैयाव हाबाय थानोसै आं लोगोफोर आं हाबाय थानायखौ देखायनो हानाय नंला लोगोफोर केमेरामेनबो गैया जाहैबाय नालाय दायो आं हानानै लानोसै लोगोफोर आङो खुमब्रा हानाय बायदि फिसा फिसा हाबाय आरो माबाखौ लावखौ हाखांबायानो आङो नै केमेरामेना बेनोमोन मालाय मोसानो सोलोंफैदों फुजानि लोखि फुजायाव मोसानोनो सोलोंनोसैनो मुलाखौ सायनो मोनाखै लोगोफोरनि आं बेखौ दा सायनोसै दा बेखौ संग्रोनोसै आङो लोगोफोरनि आं अमा बेदरखौ रुबाय आरो एसेनो ओमफ्राय नाखौबो सुनानै लाखाबाय आङो साफानो ओमफ्राय अमा बेदरखौबो नै रुबाय आरो ओमफ्राय नाखौ एवनानै लागोनसै आङो लावजों संगोन नालाय फ्राय खालामसै ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा नैबे माइरं गोदान आरो गोदान माने बायनानै लाबोनाय बिराद मोजां फिसा फिसा बेजों जागोन दिनै संगोन आरो लोगोफोर बेखौ लायखाबाय आङो बेजों दिनै फार्स्ट टाइम जाजेनसै आरो माइरं गोदानजों दाउआ बिराद खायसो न'आवहाय रावबो गैया आं हारसिंसो दायो स्कुलाव थांदों नालाय भाराबो गैया दा आं नाखौ एवनानै लागोनसै लोगोफोर नायलांबाय थादो संख्रि हालदै लगायखाबाय आङो साराय दुंबाय आंहा लोगोफोर दायो साराय दुंबाय दिनै रुबाय अमा बेदराबो अमाया नै बिराद मेजेमखा लोगोफोर बिराद मेजेम दंखायो मैथाजों जानोसै लोगोफोर अमा बेदरखौ मैथाजों बिराद गोथाव मोनजायो ओमफ्राय दिनै जानोसै आरो एसे मोजां रुबावनोसै र' गोबावनो रुखोनाया जाबाय ना गल्डेन कालार जाबाय खांना संजायो
एवबावनोसै संख्रि दङ जाबाय बे लोगोफोर नै दैया रानबाय लोगो खांनोसै आं मोजां खालामबाय अमा बेदरखौ खांनानै लानोसै आं दायो बिराद मोजां अमा बेदरा मेजेमबो दङ मोदोमबो दङ आरो लगायनाय दा संनोसै गारनोसै लोगोफोर संनोसै आंनो जाबाय एवखांबाय नै लोगोफोर नाखौ ओंखामा मोनबाय आंना दायो आङो बेहाय लावखौ संहरनोसै लावजों नाजों सामब्रामबो होना लाखाबाय आङो बानलु सेरनोसै ना एवनाय सायावनो संबाय आङो सामब्राम गुफुर एसे होबाय लावखौ होनोसै आं दायो दै होनोसै नै लोगोफोर दायो खोबनानै दोनथ'नोसै मा गोदान गस्ला गोदाना बेनो नोंना बा मालाय फुजानि मा लाबोखो मा लाबोखो बेखौबो खोन्थादो नै बेथ' सेंग्रा गिदिरनिसो माथो जा गिदिरखा बा हलै ओरै गोजान थालाय नायनां बेनो बक्सा ओमफ्राय पेन्सिल सोग्रा आखाइ गोलाव गोजां बोथोर जाबायबा दायो गोजाङाखै दायो सानदुंसोबा दायो गस्ला गोदान मालाय फुजानि ओरैबाय बा दुगाथार गस्ला गोदान मोननायनि दुगा जादों नोङो मेथाइ जानो जेलेपि थांगा नै थां नै होनब्ला थांगासिनो आङो हाबावनांगौ लंपेन्ट गोदाना बेनो होनलाय सिनाबाबो नायबायलां गस्ला गोदान नुनानै जा दुगा जाखादोंहाय देन्जार दुगा जाखादों माथो बेलाय खेबजाबावलासो नै मालाय आं खेबखादों दे खेबखादों नोंखौ खेबखादां नोंखौ बहा ना होबाय नै आं लोगोफोर लावावहाय ओंख्रि जानोसै मोनबाय नै दायो दुन्दिया होनोसै आङो दुन्दिया गोरलै बिराद गोथाव मोदोमबाय लकेल दुन्दिया गोथाव बन्द' खालामसै आङो मोनबाय लोगोफोर बिराद गोथाव खालामबाय मोनबाय बियो दायो आङो बेखौ मुलाजों संगोन आरो बेखौ एवनानै लागोनसै आङो सिगांग्रो बेखौ सेरनोसै थावा दुंबाय लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय था आलु होखागोन आरो मुलायावहाय होनोसै आं
लोगोफोर आं संख्रि हालदै होबाय आरो ना आलुआवहाय ओमफ्राय आङो बिलाथि थाइसेबो होगोन आरो ओमफ्राय आं पिस हाना लाखाबाय बेखौ होगोनसै आलुखौ एसे एवना लानोसै आरो मोननाय बायदि दायो आं बेखौ होनोसै टमेट'खौ बारा होला थाइसेल' होगोन आरो ना नैबे सामब्राम गुफुर देनाय एसे होनोसै आरो बारा होला फार्स्ट टाइम जागोन आरो लोगोफोर आङो संनायदों माबायदि मोनजायो नायनोसै आं दायो मुला होनोसै लोगोफोर एरना होनोसै मोनबाय लोगोफोर मुलाया दायो खांनोसै आङो बिराद बरिया गोथाव जाबाय अमा बेदर संसै आं लोगोफोर दै होनोसै आं दायो बिराद मोजां एवथ'खाबाय मैथा होनोसै दायो एसे होबावनोसै मैथा मोननायनि मोनबाय लोगोफोर मैथाजों अमा बेदरजों बिराद टेस्टि जाखाबाय बिदि ग्रेभियैनो दोनसै बेखौ फोरानला बिराद गोथाव जाखाबाय लोगोफोर माबायदि मोनखो आंनि संनायखौ लोगोफोर मोनबाय दायो बन्द' खालामसै आङो बिराद गोथाव जाखाबाय आरो लोगोफोर अमा बेदरजों मैथाजों ओरैबायदि गोथाव जाखायो बन्द' खालामसै आं दायो मोनबाय एसे ग्रेभि दोनबाय आरो बिदिखौ बारा फोरानासै बिदिनो जानोसै नालाय दायो आं ओंखाम खुरना होनोसै आरो ओंखामा नै दसे जाखादों आरो मा माइरं आं मिथिला मैथा अमा बेदर ओमफ्राय नैबे मुला आलु बिलाहिनिफ्राय ओमफ्राय नैबे लावजों नाजों ओमफ्राय ओंखाम खुरनानै होनोसै आरो आङो जायाखै आं जादों नै जाबाय आं जोंनाव खामानि मावफैयो आरोना नाखौ लान्जाय जायो जादों
Ini cuma barang dulu. फिस मोनसेल'सो Kayak dah ambil bola. Kayak mana? Mungkin. Allah अमा बेदर बिराद साइज जाखादों नै लोगोफोर अमायाबो जि मोजांखा मेजेमबो मोदोमबो लगायनाय आरो लोगोफोर Oke. जादो जों लासैनो जानोसै जाग्रोदो नों जादों आरो फानलु नाङा Ini laban. लाबाय संनांगौना दासो संदों ओमफ्राय खोमसि संनानै बोरैबा लाइट होनो बावदों दाबाय जानो लुगैलायबायहाय आंबो जानांसिगोन दसे थानानै अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय बाय